Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव गोजोन मोनाबिलि आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा मोजां खबर आरो गाज्रि खबर बेनि सायाव जों सावरायगोन। बेनो जाबाय आसामजों आरो लोगोसे BTCजों माबायदि कन्डिसन दायो जागासिनो दङ। बेनो जाबाय साख्रिखौ लानानै इयुथजोंहाय माबायदि कन्डिसन जागासिनो दङ, जोंनि स्टेटासा मा जागोन, लाइफआ मा जागोन बेनि सायाव सावरायगोन। बेनो जाबाय Gr-3, Gr-4 टेटखौ लानानै BTCआव मा स्टेटास दायो बर्तमान जाना दङ आरो लोगोसे आसामाव माबायदि आपग्रेड जागासिनो दं साख्रिनि सायाव जों बेखौबो कम्पेयार खालामगोन। जाय नोंथांमोना नैबे बड'लेण्ड इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे नेक्स्ट आपकामिं लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हायो। दा जों फार्स्टआव सावरायगोन बेनो जाबाय मोजां खबर, बेनो जाबाय आसाम स्टेटनि थाखाय। दा जों इयुथ्स आसामाव जिनिखि दङ एबा साख्रि नागिरग्रा नोंथांमोननि थाखाय मोजां खबर। दा जों बेयाव थांग्रोनोसै। बेनो जाबाय जोंहा माखासे साख्रिनि सायाव। दा जोङो फैबाय एडिआरियाव आसामनि थाखाय मोजां खबर। बेनो जाबाय एडिआरि 3.0 दा बावैनो डिसेम्बर 1 सप्तायाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन। दा पस्टआ गैयाब्लाबो 8,000नि खाथियाव थानाय चान्सआ दङ Gr-3 आरो Gr-4खौ लानानै। जुदि खाफाल मोजांबा 10,000 प्लास पस्टआ थागोन। थांनाय बार अलमस्ट 13,000नि खाथियावमोन। दा बिनि एपइन्टमेन्ट लेटारखौ नोंथांमोना मोनथारसिगोन। दायो डिपार्टमेन्टेल वाइसआवहाय माने एलटमेन्ट खालामगासिनो दङ दे। दा मा पस्टआव सोर मोनदों, मा मोनदों मोनाखै नैबाव नायबानो लगइन खालामनानै मोनगासिनो दङ। दा बेखायनो बेफोर खामानि गासैबो जोबनाय लोगो लोगोसो एपइन्टमेन्ट लेटारखौ होनाय जागोन होननानै सिमा मैया लाइभआव फोसावबावबाय। आरो बे जोबनाय लोगो लोगोनो 3.0आ गोदान एप्लाइ जासिगोन। बेल' नङा, मोजां खबर आसाम पुलिस बेनो जाबाय 4,000 पस्टखौ एनाउन्स खालामखाबाय। दा बिनि गेजेराव कनस्टेबल थागोन, SI थागोन, नाथाय कामान्ड'आ थागोन ना थाया बुंनो हाया। मानोना थांनाय बाराव अनलि 164 पस्टल' ओंखारदोंमोन ना, बेखौ नायोब्ला पस्टआ खमसै नालाय। दा बेखायनो कामान्ड'आ आसाया खम। समजों लोगोसे फैबाथ' जोबोर मोजां। अब्लाबो AB कनस्टेबल, UB कनस्टेबला फैगोन, प्लास DHS DMAयावबो गोदान पस्ट फैगोन। आरो दा बावैनो सेकेन्ड लिस्ट फैनाय चान्सआ दङ। जेब्ला फार्स्ट जिनोखि मोननायफोरा जुदि जइनिं जायाब्ला अब्ला सेकेन्ड लिस्ट फैनाय चान्सआ दङ स्टाफ नार्सआव। आरो गुबुन गुबुन टेकनिकेलाव फैनाय चान्सआ दङ। प्लास नन टेकनिकेलावबो जोंहा ग्रुप 1 आरो लोगोसे ग्रुप 4आ रिजाल्टआ फैयाखैना। दा बिनि थाखायनो बे रिजाल्टआ फैनाय चान्सआ दङ आरो। दा मोजां खबरा बेनो आसामाव गोबां आपग्रेड जागासिनो दङ। आसामनि CM हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जि बुंदों, बिथाङा माने साख्रिखौहाय टाइमलि होगासिनो दङ। दा बेखायनो थिग आरोबाव फोसावबावबाय जे आसाम स्टेटआव एडिआरि 3.0 बा गुबुन गुबुन पस्टआव माने आरोबाव साख्रिखौ होनो बिथांमोना थांखि लाबावदों। दा बेल' जे जोंहा आसामनि होनोब्ला जों अनलि 10% STPआ खथा दङ, रिजार्भेसन दङ आसामनि साख्रियाव। एग्जाम्पल, जुदि 1,000 पस्ट ओंखारोबा अनलि 100 जोङो STPआव मोनो, जेराव STPआव गोबांथार जातिफोर दङ। अके, बेखौ जों मिथिखागौ। आरो जुदि दानि जुदि 6 कमिउनिटिसआ जुदि ST प्लेनाव एबा STPआव मोनोब्ला अब्ला नायदो माबादि बै समाव जोंनि लाइफआ माबादि जुजिनांगौ जागोन। साख्रिनि खेथ्रआवल' नङा, साख्रियानो जा बा इडुकेसन जा एबा पलिटिकेल जा, जेरावबो बर'आ जेरै सेम स्टेटास मोनो BTCआव सेम स्टेटास बिथांमोनाबो मोनगोन आरो। दा बै समाव बादायलायनाया गोबां माने हाइ लेभेल जाहैगोन। दा हमना ला नेक्स्ट लेभेलाव BTCनि CEMआबो जुदि ST मोनोबा थ' बिसोरबो जेनोखि नैबे 6निफ्राय फैदों बिथांमोनाबो मोननो हागौ नेक्स्ट लेभेलाव, जुदि बिथांमोना देरहाजोबोब्ला। दा बेखायनो गोबां साननो गोनां, बे उननि बाथ्रासो। बे समजों लोगोसे गासैबो मोजां जागोन। नाथाय दा जोंनि कन्टेन्टआ जाबाय आसामनि साख्रि, बेनिफ्राय BTC साख्रि। दानिया जों थांसै BTCआव। दा जों मिथिगौ जे अनलि 10%आ जोंहा STPआ मोनो आसाम स्टेटआव। नाथाय जोंहा गुगोलाव नायोबा 70% जोंहा STआ BTCआव रिजार्भेसन दङ। जों बेखौ मोनथिगौ गुगोलनि नायनाय बादिब्ला। माने 6 शेड्युल मोनसे रिजार्भेसन स्पेसियेल थायो नालाय। दा बेखायनो जों बेखौ सर्सआव मोनदों बा जों गुगोलाव मोनदों आरो। दानिया जों थांसै BTCआव साख्रिया केन्सेल जागोन नामा। दा केन्सेल जायोब्ला इयुथ्सआ मा खहा दं आरो सरकारा मा खहा दं बेनि सायाव जोङो सावरायनोसै। दायो जों फैबाय, बेनो जाबाय CSP पर्टेलाव। दा BTCआव ओरैबायदि दङ जे सेलेक्सन प्रसेस खालामग्रा मोनसे कमिटि दङ, जेरै 3rd ग्रेड आरो लोगोसे Gr-4खौहाय BTCआव साख्रि होनो हायो। फार्स्ट बेनिफ्राय सेकेन्डखौहाय माने BTCआव साख्रि होनाया बे माने आसाम स्टेटनि थाखाय APC लेभेलनिफ्राय फैनाय जायो। दानिया बे 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडखौ CSBआ सेलेक्सन खालामो नालाय, बेखायनो CSBआ फार्स्टआवनो माने लादोंमोन। बेनो जाबाय जोंहा फरेस्टखौबो लादोंमोन बाइबा टेस्टखौ। अके, फरेस्टआ थांबाय, बेनिफ्राय BTC थांबाय, बेनिफ्राय Gr-4आ थांबाय आरो। दा नैबे फरेस्टआ साख्रि होबाय, बेनिफ्राय BCDCआ साख्रिखौ होबाय। अके, थ' फरेस्टनि NPSआ डिभिजन वाइसआव मोनसिगोन दा बावैनो। नाथाय BCDCआ दासिमबो सेलेक्ट प्रसेसा जाथ'वाखै बायदि सर्सआव मोनदों। लासै लासै जागोन नामा बेनि सायाव नेक्स्टआव आपडेटखौ मोनगोन। दानिया CSBआ आरोबाव साक्सेस खालामनाय, बेनो जाबाय Gr-4 अरेल टेस्टआ अलमस्ट 400नि बारा पस्टआ दङमोन दे। टटेल 193 मोनसे, बेनिफ्राय 275 मोनसे पस्टआ दङमोन। दा बिनि रिजाल्टखौ
माने जास्ट लास्ट स्टेज बेनो जाबाय फाइनाल एपइन्टमेन्ट लेटारखौ होनाय लोगो लोगोनो माने बियो जासिगौमोन आरो नाथाय बियो माने समजों लोगोसे नांथाबाय दानिया ओरैबायदि जाथाय जादों जे बिटिसिआव बिटिसिआव सिगांनि सरकारा गैला नालाय दा गोदान सरकार फैबाय दा दाखालिनि प्रेस मिट होनायाव बिथां सासे इएमआ बुंदोंमोन जे इएम सारा बुंदोंमोन जे बिटिसिआव जिनिखि थांनाय बाराव माने इन्टारभिउ लादोंमोन बा साख्रि लादोंमोन बे गासैबो माने इलिगेल बादि होनना बुंदों आरो इनडाइरेक्टलि दा बेखायनो बेखौ दानि गोदान सरकारा एबा दानि बिटिसिआव जिनिखि सरकार दङ हाग्रामा बिथां सरकारा माने बेखौहाय मानिना लाया होननानै बिथाङा प्रेस मिट एबा स्टेटमेन्टखौ होदों स' बेखौ होनाय लोगो लोगो जोंनि इउथनि गेजेराव गोबांथार माने गिनाय सोमजिदों जे जिनिखि थार्ड ग्रेडआव रिटेन एग्जाम जाखांखाबाय नायल' जायल' बड'लेण्ड इउनिभारसिटि एग्जाम कन्डाक्ट खालामबाय दा बिथांमोननि जिनिखि बिलु बे थागोन ना थाया बेखौ गोबां सानदों इउथ्सआ आरो लोगोसे जिनिखि फैनो गोनां एचएस लेभेलनि टेकनिकेल आरो लोगोसे नन टेकनिकेल दा बिनि रिजाल्टआ फैनानै स्किल टेस्ट लानांगौ प्लास माने लास्टआव सेलेक्सना ट्रेन्सपारेन्सि जानांगौ बेखौ गोबां हास्थायदों दा बेल' जे माने थार्ड ग्रेड आरो लोगोसे ग्रेड 4 आरो जिनिखि पस्ट दंमोन टेटखौ लाफानानै टेटआ केन्सेल जाया टेटआ थागोन टेटआ नांथारगौ एकदम प्रायरिटि जोंनि एलपि स्कुलाव फोरोंगिरियानो गैला बेखौ फार्स्टलि आंनिबा बेखौ होथारनांगौ दा बेखौ दोनथ'नानै टेटखौ दोननानै थार्ड ग्रेड बेनिफ्राय ग्रेड 4आ जुदि केन्सेल जायोबा थ' जोंनि इउथ्सआ ओरैबायदि खहा दङ जे जों जिनिखि मेहनत खालामनाय खस्थ' खालामनाय फरायनाय जोंहा ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4आ जुदि केन्सेल जायोबा जोंनि इउथ्सनि थाखाय ओरैबायदि लाइमोनफोरनि थाखाय ओरैबायदि खहा दङ जेंना दङ जे फार्स्टआव मा बैसोआ नेबाय थाया बैसोआ थांगासिनो दङ आरो लोगोसे मा बेनो जाबाय जिनिखि एप्लाइ खालामनाय टाइमाव गोबां जोंनि दुखियाफोरा जेने तेने फिसखौ दानदों आरो लोगोसे जेने तेने एग्जाम हैदों आरो जायफ्रा पास जादोंमोन बाइबा टेस्टआव हैदों दा बे बाइबा टेस्ट हैनायफ्रा गोबां खरसा हाजार जादों आरो लोगोसे टाइमा नेबाय थाया दा बैखौ गासैबो जुदि केन्सेल जामारोबा थ' जोंनियाव माने फोथायनाया थानाय नङा थ' जोंनियाव सरकारखौहाय माने गभर्नमेन्टखौ जायखिजाया जि गभर्नमेन्ट फैया मानो एक्स वाइ जेड जि गभर्नमेन्ट फैया मानो बेखौ माने फोथायनाया इउथ्सआव खमायगोन आरो दा इउथ्सआ ओरैबायदि खस्थ' मोन्दों गिनाय सोमजिगासिनो दङ जे थारैनो केन्सेल जामारगोन नामा नाथाय मोनसे मोजां खबर बेबो जाबाय अफिसियेलि दासिमबो केन्सेलनि नटिस गैया दे दा बेखायनो पलिटिक्सआव गोबांथार बाथ्रा ओंखारो नालाय गोबांथार माने एक्स वाइ जेड बाथ्रा ओंखारो दा बेखायनो खायसे नंगौबो खायसे नङाबो नाथाय अफिसियेल नटिस दासिमबो गोदान सरकारनिफ्राय केन्सेल जाबाय होननानै गैया दे बेखायनो बांद्रायबो नोंथांमोना गाब्रायनाङा दा बे समजों लोगोसे गासैबो जागोन नाथाय बेल' जे जों गभर्नमेन्टखौ रिकुवेस्ट खालामदों जाहाथे जिनिखि पेन्डिं थानाय रिप्रसेस खालामो थाबैनो जाहाथे डिसेम्बरहालागै एपइन्टमेन्टखौ होयो बेखौ जों खावलायदों जाहाथे जिनिखि सरकाराव दङ बिथांमोना जाहाथे बेखौ थाबैनो प्रसेस खालामनानै ट्रेन्सपारेन्सि जाहाथे मोजां होयो आरो बेखौ बुंदों जे जिनिखि इलिगेलाव साख्रि लादों स' इलिगेलाव साख्रि लानायखौ जुदि प्रुफ मोनोबा एभिडेन्स मोनोबा येस 100% बेखौबो केन्सेल एबा टार्मिनेट खालामनांगौ थ' बेयाव बयबो राजि दङ दानिया गोबांथार पाब्लिकआ कमेन्ट्स खालामगासिनो दङ बेनो जाबाय बिटिसिआव फिक्स पे हाबनाय दंमोन होननानै बेनो जाबाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4आव बे ग्रेड 3 आरो ग्रेड 4आव उइदाउट अफिसियेल नटिस 2019-20 आव बा एग्जाम गैयालासे डाइरेक्ट अफिसाव हाबनाय जइन जादों होननानै गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ गोबां अपिनियन होगासिनो दङ जुदि इउथ्सखौ दानिखौ जुदि हमना ला ग्रेड 3 ग्रेड 4खौ जुदि केन्सेल खालामोब्ला अब्ला बै समाव हाबनाय ग्रेड 3 ग्रेड 4आव जिनिखि दङमोन फिक्स पेआव थ' बिथांमोनखौबो एकदम नोजोर बोगोन होननानै गोबांथार कमेन्ट्सआ बेबायदि फैदों दा बे 9,000 सेलेरि जादों जानांगौ बे जाबाय 9,000 मोनगोन ग्रेड 4आव आरो थार्ड ग्रेडआव 12,000 मोनगोन दा बेखौहाय नेक्स्ट लेभेलाव मा खालामो बेखौहाय माखासे थांखि लागोन होननानै गोबांथार कमेन्ट्सआ बेबायदि फैदों दा बे नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय दा जियानो जा आं आसा खालामो जाहाथे दानि जेनोखि ग्रेड 3 ग्रेड 4आव जाहाथे मोजां थाबैनो केन्सेल खालामालासे साख्रिखौ होयो मानोना गोबां इउथ्सफोर दङ आरो गोबां मेक्सिमाम इउथ्सआनो पलिटिकेल पार्टिजोंहाय सोमोन्दो गैया मानोना मोजां टेलेन्टेड दङ जोंनि बर'आवबो दा बिथांमोननि जेनोखि केरियारथ' गोबां बाथ्रा थायो आसा खालामो जाहाथे बे रिजाल्टआ थाबैनो होयो दा बेनोमोन जिनि थाखाय बेनो फारागथिया जे आसामा साख्रिखौ होगासिनो दङ नाथाय जोंनि बिटिसिआव गोबां थालांगासिनो दङ